खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्ताहनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसा सोनायनिफ्राय जागायजेननानै दंफां गायनायनि 10000 फैसा सोनाय सरकारि फायखान्नायनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन सरकारि न'खौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसा सोनाय जीवन फेरना स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आरो बिनि अनगायैबो माखासे स्किमफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम गोनांथार आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसा सोनायनि बागैनो माखासे आपडेटखौ खोन्थाहरनोसै नोंथांमोना अबयसे दायो गासिबो मिथिजोबखाबाय जानांगौ नोंथांमोना फैबाय थानाय मार्चनि 10 तारिखआव 9000 फैसाखौ मोननो हासिगोन अरुणोदय स्किमनि जोहै दा नोंथांमोना माखासे आरोबाव बेखौ गोबांनो बुंहरदों जेनेबा 10000 फैसाखौनो जोंहा हिमन्त बिथाङा सोना हरोबा मोजां जागौमोन होनना नोंथांमोना सोरबा कमेन्ट खालामदों आरो बाथ्रायाथ' नंगौ जुदि 10000 सोना हरनाय मोनबा माने थख' जागौमोन दा अब्लाबो नोंथांमोना दायो एसे माबाखौ लाबानो जाबाय अबयसे बिथांमोना एसे उनाव सोलायनानै 10000 फैसाबो सोनो हरनो हागौ बादि दा बे 100% नङा दै नाथायबा नोंथांमोननिसिम सरप्राइज गिफ्ट होनोबो हागौ डाइरेक्ट सिदा सिदियै 10000 फैसा सोनानैबो हरनोबो हागौ दा जिखियानो जाया मानो दासिमथ' बेबादि खौरां ओंखारना फैथ'वाखै 10000 खौनो नोंथांमोननिसिम सोना हरगोन होननानै अब्लाबो नोंथांमोना एसे आसाखौ लाबानो जाबाय एसे उनाव नोंथांमोननिसिम माखासे गोजोनथाव रादाब ओंखारना फैनोबो हागौ खेबसेनो माने 10000 फैसा सोनानैबो हरनोबो हागौ खोमा दा बेयो कनफार्म निउस नङा नोंथांमोना एसे नेथ'बानो जाबाय दा बेथ' जाहैबाय अरुणोदय स्किमनि फैसा सोनाया दा जेनेबा हमना ला नोंथांमोना 10000 मोनाबाबो 9000 फैसाखौथ' मोनगोनखौ आसाखौ लाखाबानो जाबाय फैबाय थानाय मार्चनि 10 तारिखआव आरो बे एक्सटेन्ड जानाय नंला दै दा बिनिफ्राय फैदो नैबे दंफां गायनायनि 10000 फैसाखौ नोंथांमोना दाबो गोबां मानसियानो मोननो हायाखै बेथ' नंगौ बाथ्राया दायो माने सोरनाबा मास मोननैयानो जालायलांबाय जायफोर बिथांमोना डिसेम्बराव माने चेकखौ मोननो हानाय बिथांमोना माने लोगो चेकखौ मोनखांनायनि उनाव गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव बेखौ डिप'जिट खालामहैनायनि उनावबाबो माने बिथांमोननि फैसाया 10000 फैसा एकाउन्टाव हाबाखै होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों बेथ' नंगौ बाथ्राया बेयो गासिबो नोंथांमोननि बेंकनि सायावसो डिपेन्ड जादों बेखौ नोंथांमोना गिबियावनो मिथिना लाबानो जाबाय सरकारनि बेहायथ' जेबो दाय गैला नोंथांमोना चेकखौथ' मोननो हाबाय नाथायबा नोंनि बे बेंकनि ब्रान्सनि सायाव बेयो सोनारबाय बे बेंकनि मानसिफ्रासो नोंनि बे चेकखौ सिफायनानै माला माने खामानिखौ मावनानै होयो बे बिथांमोननि सायाव सोनारबाय दा बेनिखायनो नोंथांमोननि बेंकआ जुदि जायफोरना SBI जायफोरना HDFC बेंक नोंथांमोननियाथ' माने थाब थाबानो हाबदों होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों नाथायबा गावलिया बेंकफोरनियासो एसे लेट जादों होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना 10000 फैसाखौ नैबे इलेक्सननि MCC नांनायनि सिगाङावनो मोनजोबगोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय अब्लाबो एसे गोबावद्राय जाबाय होननानै बुंनो नांगोन जायफोर नोंथांमोना मास मोननै गाहाम जाबायबा दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै एसे खबरखौ लाहैजागोन जेनेबा आं बेबादि चेकखौ डिप'जिट खालामदोंमोन बोरै जाखो माथो दिनैसिमबो आंनि बेंक एकाउन्टाव फैसा हाबफैदिया होननानै नोंथांमोना एसे खबर लालायोबाथ' एसे मोजां जागोन दा नोंथांमोना माखासे माबा बाथ्राखौ मिथिना मोनगोन आरो जुदि बेंकआव थाङोबा बिथांमोना दायो गोबां चेक मोननायनि थाखायबो हयथ'बा खोमा खामानिखौ लासै बिथांमोना मावनो गोनां जानानैबो फैदों जानो हागौ आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना जुदि मास मोननै गाहाम जाबायबा नोंथांमोना बेंकआव चेकखौ डिप'जिट खालामहैनाया अब्ला नोंथांमोना बेंकनि ब्रान्सआव थांनानै एसे खबर लाहैयोबा एसे मोजां जायो आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बिनिफ्राय नैबे सरकारि न' मोननाय मोनैनि बागै नोंथांमोना गोजोनथाव रादाबखौ मोननो हागोन मानो होनोबा जोंनि नैबे भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि नैबे BTC आव फैनो थांगासिनो दं नैबे मार्च मासाव दा बिनि बागै नोंथांमोना खबर मोनखादों जानांगौ दा ओइदिनखालि जोंहा नैबे भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि नैबे BTCनि थाखाय माखासे गोजोनथाव रादाब नोंथांमोननिसिम होलांगोन आरो बिनिफ्राय जोंनि नैबे BTCनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नैबे नरेन्द्र मदि बिथाङा BTC आव फैयोबा आं हांख्रायगोन जाहाथे जोंनि नैबे BTC आव सरकारि न'नि थाखाय आरोबाव गोदान एप्लाइ खालामनाया जायो होननानै बिथाङा माने नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बेनिखायनो गोजोनथाव रादाबाथ' नोंथांमोननिसिम ओंखारना फैखागोनखा जोंनि नैबे BTCनि थाखाय सरकारि न'नि थाखाय जोंनि नैबे BTC आवथ' गोदान एप्लाइ जाखागोनखा दा बेनिफ्राय मोननायनि बाथ्रायाबो इलेक्सननि उनावसो ओंखारसिगोन मानो होनोबा मोननायनि उनावनो माने बुंनाया बोरैबासो जालायलांबाय आंनिया नैबे माने इलेक्सननि जोबनायनि उनावनो सरकारि न'खौ नोंथांमोना सोरबा मोननो हागोन जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव दङ नोंथांमोना माने इलेक्सननि उनावनो मोननो थांगासिनो दङ दा बेनिफ्राय जायफोर गोदान एप्लाइ खालामनाय दाख्लै बावै जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय
दा नोंथांमोननि भेरिफिकेसन गासिबो स्क्रुटिनि खालामनाया जोंहा नैबे इलेक्सननि उनाव जाजोबनो थांगासिनो दं दा बेनिखायनो बे बोसोरावनो मेरिट लिस्टआबो फैनो हागौ बादि माने बेनिफिसियेल लिस्टआ फैनो हागौ बादि जोंहा चान्स दङ दा जिखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनासै नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया इलेक्सननि उनाव जोंनि नैबे बिटिसिआव नोंथांमोना सानना लाबानो जाबाय गोदान एप्लाइ नैबे सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामना जानो थांगासिनो होननानै दा बे जाहैबाय जोंहा सरकारि न'निया दा बेनिफ्राय फैदो नैबे सरकारि फायखानानि फैसा जायखौ नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो सोंहरबाय थायो नोंथांमोननि नामा गोबांनियानो बेनिफिसियेल लिस्टआव दङ नाथायबा फैसाखौथ' सोआखै नालाय नोंथांमोना बेखौथ' मिथिखादों दा जेखियानो जाया मानो जोंनि नैबे भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौल' जोंनि नैबे बिटिसिआव फैग्रोनोल' होदो दा बेहाय बिथाङा मा इनिसियेटिभ बिथाङा नोंथांमोननिसिम मा होलाङो बिथाङा मा नोंथांमोननिसिम गिफ्ट होलाङो बेखौ जोङो मिथिना मोननो हागोन दा जिखियानो जाया मानो सरकारि फायखानानि फैसा सोनायनि बागै हले दा दिनैसिमाव जेबो आपडेट गैया नाथायबा इलेक्सननि सिगां जुदि सोनाय मोनबा मोजां जागौमोन मानो होनोबा गोबां मानसियानो सेकेन्ड किस्तिनि फैसाखौ मोननांगौ आरो माखासेया बेनिफिसियेल लिस्ट थासेयावबो बिथांमोना नैबे 12,000 फैसाखौ मोननो हायाखै मानो होनोबा जायफोर बिथांमोनानो सरकारि न'खौ मोननाय दा बिथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ मोननांगौ एबा नैबे टयलेट बानायनो थाखाय जायखिजाया टयलेट बानायना फायखाना बानायो नोंथांनि सायाव सोनारो बियो दा बेखौ नोंथांमोना मोननांगौ आरो गाइडलाइन्स बायदिबा नैबे सरकारि न'नि गाइडलाइन्स बायदिबा नोंथांमोना 12,000 फैसाखौ मोननांगौ टयलेट बानायनो थाखाय दा बे फैसाखौ मोननो हायि जानानै फैदों दा बेखौ जोंनि नैबे बिटिसि सरकारा नैबे नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि नैबे बिटिसिआव फैयोबा बिनि बागै एसे खोथा रायलायोबा मोजां जागौमोन बायदिखौ आं सानो आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना मोनखागोनखा जायफोर नोंथांमोननि नामाव बेनिफिसियेल लिस्टआव दङबा सरकारि फायखानानि 12,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बे जाहैबाय सरकारि फायखानानि आपडेटआ दा बेनिफ्राय फैदो नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौथ' नोंथांमोना मोनखासिगोन फेब्रुवारिनि 27 थारिखनिफ्राय नोंथांमोना मोनलांनो हासिगोन जोंहा बेखौ चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होबाय नोंथांमोना नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि चेक राननाय बिनिफ्राय नैबे मा होनो CM ट्रिपल-एनि बे चेक राननायनि हाबाफारियाव बिथाङा बुंथिगासिनो दङ फैबाय थानाय नैबे 27 फेब्रुवारियावनो बारा गोबाव सम गैला गाबोन समफोरनोसै नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि जै लाइमोनफ्रा फैसा मोननो थांगासिनो दं दा बेनिफ्राय जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ गाबोननिफ्राय सोगोन होननानै बेखौ मिथिना मोननाय जादों दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय जायफोर नोंथांमोना इलिजिबोलमोन नोंथांमोना गाबोननिफ्राय 2,500 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ दा बिनि अनगायैबो जोंहा नैबे PM किसाननि बागै आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोखांबायमोन अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनो सानदों नैबे PM किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ 28 थारिखआव मोनगोन बायदिथ' खोनादों नाथायबा दिनैसिमबो डेटआ ओंखारना फैयाखै राजस्थानावथ' थांगोन बेखौ मिथिना मोनदों नाथायबा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दिनै गुबुन हादरावसो थांदों इजराइलावसो हादराव बिथाङा थांदों दा बेनिखायनो बे बिथांनि जार्निनि सायावबो बे डिपेन्ड जागोन बे नैबे फेब्रुवारि मासाव बिथाङा सोनोबो हायाबो जानो हागौ जुदि टाइमा थोआबाथ' आसा खम लादों नोंथांमोना दा बेनिखायनो जिखियानो जाया मानो नोंथांमोना मार्चनि गिबि सप्तायाव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय ओरैनोथ' नोंथांमोना नैबे फेब्रुवारि मासावनो मोननांगौमोन दा जेनेबा टाइमफोर मिलायनो थाखायबो नोंथांमोना मोनाबो जानो हागौ नैबे फेब्रुवारि मासाव अब्लाबो नोंथांमोना आसाखौ ला जुदि फेब्रुवारिनि लास्ट डेटआव माने फेब्रुवारिनि जोंहा 28 थारिखआनो जोबथा नालाय दा बेनिखायनो बे फेब्रुवारिनि 28 थारिखआव जुदि नोंथांमोना मोनाबा मार्चनि गिबि सप्तायाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय PM किसाननि 22थि किस्तिनि 2,000 फैसाखौ दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय बिनिफ्राय आसामनि नैबे PM किसाननि फैसा बारायनाया नोंथांमोना एसे उनाव बिनि बागै खबरखौ मोननो हागोन दा बे भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना दानिया गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासैबो मानसिफ्रा नैबे माखासे आपडेटफोरनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों